आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद सिमेन्ट सापरियाव गाजा गोमजायै बोसोरारि जथुम्मा खुंदों। मोननैबो आफादा हारिनि थाखाय जोबोद गोनां। थांनाय सोमावसारनायनि समाव आइजो अनसाय आफादनि जि मोनसे बिहोमा बेखौ अरायसम बियो जारिमिनाव माने थालांगोन आरो दंबाय थायो। दा फैबाय थानाय समाव हारिखौ गोख्रों खालामनो थाखाय हारिनि हारिमु हारिनि थामोनथा सिनायथिखौ लाखिनो थाखाय हारिनि गुबुन गुबुन जौगासारनाय नांगौनि बिथिंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय मोननैबो आफादा गोख्रोङै हाबा मावनांगोन। दा बेनिखायनो जों बयबो हास्थायो आरो आसामनि खना खनला रायजो जानाय बर' फिसाफोरनि थाखाय जिखिना बिटिआरनि बाहेरायाव थागोन बर' कसारि काउन्सिल दानाय जादों। दा बे बर' कसारि काउन्सिल आरो बिटिआर काउन्सिल मोननै काउन्सिला लोगो नांनानै जोंनि जेसेबां आफादफोरखौ मदद खालामनायजों लोगोसे जोंनि हारिनि गासै बिथिंफोरखौबो गोख्रोङै जोङो नोजोर होगोन आरो हाबा मावलांबाय थागोन। बे प्रभिन्सियेलाइजेसननि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बयबो मिथिगौ आसामाव जोबोद कमप्लिकेटेड इस्युआनो जाबाय इडुकेसनेल इस्यु। दा बेखौ बोस्रांनो थाखाय आसाम सरकारा पजिटिभलि नाजागासिनो दङ आरो जोंबो बिनि सायाव हाबा मावगासिनो दङ। क'क्राझाराव नङा सारा आसामावनो जागोन आरो बिनि थाखायबो जों हाबा मावबाय थादों जाहाथे जोंनि राइटआ थायो। बेथ' नोङो डिरिजार्भ बा नोङो पार्सेन्टनि लोगोआव सब बाथ्रा। दा बिनि उनावबो जों माबायदि जोंनिखौ जों लाखिनो हायो बेखौ नाजाबाय थादों।